सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो भटार कार्डखौ फार्स्ट टाइम माबोरै एप्लाइ खालामो बेखौ एप्लाइ खालामनानै दिन्थिगोन। जाय बिथांमोना 18 इयार्स जाबाय बिथांमोना भट होनो हासिगोन। बेखौ अनलाइन माबोरै रेजिस्टार खालामो दिनैनि भिडिअ बेखौनो देखायगोन आं। नोंथांमोना फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय। अब्लानो मोजां बुजिगोन आरो बानायनोबो हागोन। बिदिबा फै भिडिअखौ जागायजेनसै। नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे ब्राउजारजों बानायनो हागोन। बेखौ आं मबाइलनि बे क्रोम ब्राउजारजों बानायनोसै। ओमफ्राय नैबाव सार्च खालामनोसै नैबेनो नै voter.eci.gov.in आं बेनि लिंकखौ डिसक्रिपसनावबो होनानै होगोन। नोंथांमोना बेनिफ्राय डाइरेक्ट थांनो हागोन। बावहाय फैनोबा जों लगइन जाग्रोनांगौ एबा फार्स्ट टाइम फैबा रेजिस्टार खालामना लानांगौ मबाइल नाम्बार होनानै। बिनि उनावसो नोंथांमोना खामानिखौ मावनो हागोन। आंना रेजिस्टार जाखानाय ओंखायनो आं लगइन जानानै देखायनोसै। लगइन जानानै मावनोसै खामानिखौ। नै बेबायदि ओंखारगोन लगइन। नैबो साइन आपआव थुनानै साइन आप खालामबानो जाबाय। मबाइल नाम्बार होदो ओमफ्राय भटार आइडिनि नाम्बार बिबा एपिक नाम्बार बिबा बेखौबो होना हो। आं थाब लगइन जानानै देखायनोसै। लगइन जाखांनायनि उनाव बेबायदि श' जागोन। नै मा सार्भिस दं नोंथांमोना नायनो हागोन। नै आरो मोनसे खोथा आं बावदोंसो नैबे 3 डटआव होनानै डेस्कटप मडखौ अन खालामनानै ला। नै आंना अन जानानै दंखायो। बेखौ अन खालामनानै ला अब्ला डेस्कटपनि बायदि नुगोन कम्पिउटारनि बायदि होमबा साबसिन नुयो। ओमफ्राय नैबाव जोंना गोदानसो बानायगोन नालाय नैबाव निउ भटार फर जेनेरेल इलेक्ट'रेलाव होनसै। ओमफ्राय नैबाव ओंखारदों फार्स्ट टाइमाव नै इयावहाय स्टेटखौ सेलेक्ट खालामनांगौ ओमफ्राय डिस्ट्रिक्ट ओमफ्राय NAC खौ सेलेक्ट खालामनांगौ। बिनि उनाव B आव पार्सनेल डिटेल्स, C आव रिलेटिभ डिटेल्स, ओमफ्राय D आव कन्टेक्ट डिटेल्स, ओमफ्राय E आव आदार डिटेल्स, ओमफ्राय F आव जेन्डार, ओमफ्राय नैबाव G आव डेट अफ बार्थ डिटेल्स, ओमफ्राय G ओमफ्राय H आव प्रेजेन्ट एड्रेस डिटेल्स, ओमफ्राय I आव डिसेबिलिटि डिटेल्स, फेमिलि मेम्बार डिटेल्स J आव, ओमफ्राय K आव डिक्लेरेसन, ओमफ्राय L आव खेबसा होनानै फिलआप खालामसिगौ। आं थाब खालामनानै देखायनोसै। आं बे फिलआप खालामनायखौ देखायबाय थाला। आं थाब फिलआप खालामनोसै। आं मोनसेसो देखायनो हागोन। बिनि उनावहाय नोंथांमोना गावबा गाव खालामनानै लाबानो जाबाय। आं फुरा देखायजोबला मानोना भिडिअ गोलाव जागोन। आं थाब माबा मोनसे नैबे गोजौखौ सेलेक्ट खालामनानै देखायनोसै आङो। नैबे स्टेटखौ सेलेक्ट खालामदो ओंखारजोबखायो नै। ओमफ्राय डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो। बिनि उनावहाय नैबाव AC खौ सेलेक्ट खालामदो ओंखारजोबखायो नै। बारा बुरजा गैया जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट ना। बेनि उनावहाय बे कमप्लिट जाबा नैबे नेक्स्टआव होदो। ओमफ्राय बिनि डिटेल्स फैबाय नै। नाम लिरनो थिनदों। नामखौ आं मोनसे लिरना देखायनोसै। माखासेखौ आं देखायजोबला। बेखौ माबाखांनायनि उनावहाय नैबाव माबा फैयो नैबाव क्लिक खालाम होमबानो ओंखारो। आरो जुदि माने जोंना आसामनिखाय माबा असमिया ओंखारदों। आरो जुदि बाव असमिया जुदि जायाखैबा नैबे किबर्डआव थांनानै लिरफिननो हागोन नै। आंना जाखादों ओंखायनो आं बेखौ जेबो खालामला। आं बेखौ क्ल'ज खालामफिनसै। ओमफ्राय नैबाव सारनेम नानि टाइटेल होनसै बाव। मुसाहारिखौबो नैबाव क्लिक खालामनोसै। नै ओंखारखाबाय। बेखौबो बेबायदि खालामनो हागोन। ओमफ्राय जुदि जाखादोंबालाय गाहायाव फैदो। ओमफ्राय नैबाव फट' आपल'ड खालामदो। फट'खौ सिगांनो क्रप खालामना लानांगौ। नै साक्सेसफुल जाबाय नै। माने फेसखौ डिटेक्ट खालामो। ओमफ्राय अके होबाय। बिनि उनाव नेक्स्टआव होनसै। ओमफ्राय दाना नैबाव माबा ओंखारबाय अपसन ओंखारबाय माने रिलेटिभखौ मा होनो। हाबा जानायनिबा हासबेन्ड होनो हागोन। जुदि हाबा जायाखैबा हिनजावफोरनिबा माने माबाखौ बिफाखौ होनो हागोन।
आंना फिसायनिसो हासबेन्डनि दं बेनिखायनो नैबे हासबेन्डआव थिक खालायसै ओंखारा नै बिनिया फादारनिल' ओंखारो मा जादोंथाय आं हमनोनो हायाखै नै जाबाय नै आं फिलआप खालामजोब्बाय सिगाङाव स्टेटखौ सेलेक्ट खालामबाय बिनि उनाव डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामबाय बिनि उनावहाय नं एन्ड नेम अफ एसेम्बलि कन्स्टिट्युन्सिखौ सेलेक्ट खालामबाय ओमफ्राय बिनि उनावहाय नेक्स्ट होबाय नेक्स्ट होनानै नैबे ओंखारबाय नाम लिरबाय नाम लिरनानै होबाय गोजौआवहाय फार्स्ट नाम ओमफ्राय बिनि उनाव असमियानिखौ गावनो लिरखायो ओमफ्राय जुदि जायाखैबा बेखौ माबा नांगौ बे किबर्डआव सेरनानै लिरना होफिननांगौ माने स्पेलिंआ मिस्टेक जायोबा ओमफ्राय नैबे सारनेम बे टाइटेल बेखौ लिरखांनायनि उनावहाय फट'खौ आपल'ड खालामबाय पासपर्ट साइज फट'खौ सोरनि बानायदों बिनिखौ ओमफ्राय बिनि उनावहाय नेक्स्ट होनानै नैबे रिलेटिभ्स नेम नैबे ओंखाराखै फादारल' ओंखारदों नैबे हासबेन्डआव सेलेक्ट खालामदों बेखौ बिदिनो ओंखारखायो ओमफ्राय बेखौ सेलेक्ट खालामनानै नैबे माबानि नामखौ होदो जेनेबा हाबा जानायनिबा फिसायनि नामखौ होदो आरो जुदि हाबा जायाखैबा माबा बिफानि नामानो थागोन बियो बिफानि नामखौ लिरनानै हो ओमफ्राय बिनि उनावहाय बिनिखौबो टाइटेलखौबो गाहायाव लिरना होदो सारनेमखौ गोजौआवहाय नाम लिरनानै ओमफ्राय दाना नै मबाइल नाम्बार बिदों मबाइल नाम्बारखौ होफा आधार कार्डखौ अनलाइन डाउनलड खालामनो मोजां जायो दंबा होफा गैयाबालाय मा खालामनो बेखौ मबाइल नाम्बारखौ होबा साबसिन जायो डाउनलड खालामनो मोजां जायो उनावहाय जुदि इमारजेन्सि नांगौबा गोमाबा बहाबाफोर गोमाबा बेखौ अनलाइनबो डाउनलड खालामनो हायो मबाइल नाम्बार होबा मबाइल नाम्बार होना होबाय आं ब्लार खालामबाय माबानि थाखाय ओमफ्राय इमेल आइडिबो होनो हागोन नै बेखौ इमेल आइडिखौ होआखिसै जेबो ओमफ्राय गाहायाव फैनानै आधार नाम्बारखौ होनानै होदो नैबेयाव आधार नाम्बारखौ होना होबाय आधारजोंबो लिंक जानानै थाखागोन बियो ओमफ्राय बेखौ होखांनानै नेक्स्ट होबाय ओमफ्राय जेन्डारखौ सेलेक्ट खालामबाय फिमेल ओंखायनो फिमेलाव सेलेक्ट खालामबाय बिनि उनावहाय नेक्स्ट होनानै नै डेट अफ बार्थखौ होनानै होदो ओमफ्राय बिनि उनावहाय डेट अफ बार्थ प्रुफ मोनसे डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनांगौ बेखौ माबा आधार कार्डखौनो होबाय आं ओमफ्राय आधार कार्डखौ होनानै नैबेयाव आधार कार्डखौ आपल'ड खालामबाय ओमफ्राय गाहायाव फैनानै आरोबाव नैबेखौ माने प्रेजेन्ट अर्डिनारि एड्रेस बेखौ होबाय ओमफ्राय बेखौ होनानै बेनाबो गोजौआवहाय इंराजिनि ओंखारदों ओमफ्राय गाहायाव असमियानि ओंखारदों नै हारसिं ओंखारखायो गायनाया बेखौबो जुदि भुल जादोंबा होमबा बे नैबे माबा किबर्डआव सेरनानै माबा कारेक्सन खालामनांगौ ओमफ्राय स्टेट नेम बेखौबो होना होबाय ओमफ्राय भिलेज नेमखौ लिरनानै होदो ओमफ्राय पस्ट अफिसखौबो लिरनानै होदो ओमफ्राय पिन नाम्बारखौ लिरना होदो ओमफ्राय मण्डलनिखौ मा मण्डल गोलैयो बेखौ माबाना होदो लिरना होदो ओमफ्राय नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो ओमफ्राय आसामखौबो मा होनो स्टेटखौबो सेलेक्ट खालामदो ओमफ्राय रेसिडेन्ट प्रुफ डकुमेन्ट्स बिदों बेखौबो आं आधार कार्डखौनो होबाय बेनो जाखायो ओमफ्राय बिनि उनावहाय नैबाव केटेगरि अफ डिसेबिलिटि जाय बिथांमोना डिसेबल अंग हानि बिथांमोना बेखौ माबा फिलआप खालामनो हागोन जोंना जेबो माबा गैया बिदि डिसेबिलिटियाव गोग्लैया बेनिखायनो बेखौ बाद होबाय ओमफ्राय बाद होनानै नैबाव फेमिलि मेम्बार माने बे हाबा जानाय नालाय ओंखायनो हासबेन्डनिखौ होना होबाय नामखौ ओमफ्राय बिनि उनाव हासबेन्डनि माबाखौ माने रिलेसनखौ न'आव सेलेक्ट खालामबाय फादार मादार दं बेखौ बेना हासबेन्ड नालाय ओंखायनो हासबेन्डखौ सेलेक्ट खालामबाय ओमफ्राय हासबेन्डनि माबा भटार कार्डनि आइडि नाम्बारखौ नैबो होनानै होबाय ओमफ्राय बिनि उनाव नेक्स्ट होबाय नै ओमफ्राय डिक्लेरेसन बबेनिफ्राय माबादों नै माबाखौ जोंना गामिखौ होना होबाय ओमफ्राय बिनि उनाव नैबो स्टेटखौ सेलेक्ट खालामसै नै ओमफ्राय डिस्ट्रिक्टखौबो सेलेक्ट खालामसै डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामबाय हाबा जानायनिफ्राय होना होबाय आङो ओमफ्राय बिनि उनाव नैबे प्लेस होना होदो आंखौ लारायनोसै ओमफ्राय बिनि उनाव दिनैनि डेट ओंखारबाय नै ओमफ्राय नेक्स्ट होनानै नैबे केपचाखौ फिलआप खालामसिगौ लास्टआव साक्सेसफुल जाबाय नै अटिपिखौ फिलआप खालामनानै माबा खालामनांसिगौ बेनि उनाव नैबे प्रिभिउ एन्ड साबमिटआव होनसै बेखौ नायदो अबेबा भुल जादों ना मादों फार्स्टनिफ्राय नै आरो बेखौ नायखांनानै जुदि अबेबा भुल जादोंबा किप एडिटआव होनानै माबादो एडिट खालामदो
ओमफ्राय जुदि जाखाबायबा नोंबो साबमिटआव होदो आंना जानायखाय साबमिटआव होबाय आं बेयाव सोंहरदो नै एस इउजार येसआव होना होनोसै डाउनलड खालामना लाबाय ओमफ्राय बिदिनो अकेआव होनोसै ओमफ्राय उनावहाय बेखौ जादोंना जायाखै चेक खालामनोबा नैबो खालामनांगौ नैबो ट्रेक इयर स्टेटासआव सेरदो ओमफ्राय माबा होदो दानि दहायनि नाम्बारखौ मोननायखौ होदो ओमफ्राय बिनि नैबो रेफारेन्स नाम्बार ओमफ्राय सेलेक्ट खालामदो ओमफ्राय माबा साबमिटआव होदो होनबानो जाबाय उनावहाय माब्ला जायो आं बिनि भिडिअखौ उनाव लाना फैगोन जायोना जाया जायोना रिजेक्ट जायो दोननो थाखाय एसेनोसै होनबा भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोन्थों थेंक इउ